खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएलआ गाज्रि बे सरकारा जोंनि जाथिनि थाखाय जेबो खामानि मावनो हाला बिटिसि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनो हाला होननानै जोंखौनो माने खोथा बुंनो फोरोंग्रा मानसिया दिनै इउपिपिएलआव बोरै जइन मिनिस्टार मोनदों ओरैबायदि फिसा फिसा माने माइनर डिपार्टमेन्ट्स मोनदों बियो माने धंस खालामनाय जाखो ना बिटिसिनि पावारखौ बांहोनाय जाखो माने बै समाव जोंनि इएमफ्रा स्टेट लेभेलनि माने मिनिस्टारनि मोनसे रेंक दङमोन रेड लाइट दङमोन जोंहा दा दिनै माने बेबो गैला दा बिदिबा बिटिसिखौ धंस खालामनाय जाखो ना माने बिटिसिखौ माने पावार बांहोनाय जाखो जों नुबाय परिबर्तननि मुङाव दिनै जोंनि इएमफोरनि जि स्टेटास बेथ' गाहायावसो थांबायना गबिन्द बसुमतारी सारनि पलिटिकेल केरियारखौ धंस खालामनो थाखाय बा रिप्लेस खालामनो थाखाय खाम्फा बरगयारि बिथाङा गावखौ डिपुटि चिफनि प्रजेक्ट खालामनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबबाय नामा चिरां जिल्लानि सिङाव थानाय दांतल रेल स्टेशनाव रेल कचनि फेक्टरि बानायगोन होननानै बिथांमोना बानायनो हायासै बिटिआर रेकर्डनि सानाबो 5 बोसोर बारलांखाबाय बेनि दायखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दलाव हाबबाय नामा बिटिसिखौ 60टा समस्ति 60 समस्ति दागोन होननाया दिनै इउपिपिएल सरकारा फेल जाबाय दा बेनि दायित्वखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दोलोआव गाव हाबनानै लाहैबाय नामा न'खर साखरि होननानै बुंनानै इउपिपिएल सरकारा दिनै फेल जाफैबाय बेनि दायखौ बानस'ना लानो थाखाय रायजो राजाजों रायजानो थाखाय खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबहैबाय नामा बड'फा इउएन ब्रह्मनि मुङै माने कालचारेल कमप्लेक्स एन्ड रिसार्च सेन्टार जानो गोनांमोन क'क्राझाराव बेखौ दिनै सेन्ट्रेल माने जोंनि इउनियन गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बाजेटआव थिसनासै दा बेनि दायखौ बानस'नो थाखाय खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल दोलाव हाबहैबाय नामा जोङो बिपिएफ हिसाबै दायो फुल सुइं मोनसे प्रिपारेसनाव दङ जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट आरो मोनफ्रोमबो ब्लकआव जोङो इयुथ बिपिएफ हिसाबै गोबां माने हाबाफारि लाबाय थादों आरो दिनैबो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि इयुथ बिपिएफनि मोनसे एग्जिकिउटिभ मेल लादों आरो बे मेलनि गेजेरजों जोङो खामानि मावनो थाखाय माखासे हाबाफारि जोङो रनसायदों आरो दिनै बे हाबाफारियाव जोङो गोबां खोथाखौ सावरायलायनाय जादों जोङो बिपिएफआ जथेस्थ' माने गोख्रोंनिख्रुइ गोख्रोंसिन दायो जागासिनो दङ जाय समावनोखि इलेक्सना जाया मानो जायखिजाया समावनो जोङो बिपिएफआ बिराद बुरजा देरहागोन आरो बे देरहागोननि थाखाय जोंहा दायो मोनसे बिराद फुल कनफिडेन्स जोंहा बिपिएफ हिसाबै फैबाय आरो जोङो इलेक्सनखौसो नेनानै दं आरोखि ससियेल मिडियायावसो आं नुदों आं बिक्रम दैमारि बिथांजोंबो कन्टेक्ट खालामनाय जाथ'वाखै आंबो बिराद बिजिमोन बे साननैयाव गुबुन गुबुन प्रग्राम गाबाय थादोंमोन थ' बिक्रम दैमारियाथ' बेबायदि थोंजों बुंद्रायाखै खोमा बा डाइरेक्ट बेबायदि फरायसा आफादनि नाम लायाखै जानांगौ बिथाङा खारन बिक्रम दैमारियाबो सासे माने जातीय सेन्टिमेन्ट गोनां मानसि आरो माने सासे मेजरिटि गोनां लिडार दा बे हिसाबै बिक्रम दैमारिया बेबायदि खोथा बुङाखै होननानै आं सानदों आरो बिथाङाथ' मैया आं माने क्लेरिफिकेसन होनाय नुदों आङो बेबायदि थोंजों बर' फरायसाफोरखौ टारगेट खालामनानै बुङाखै होननानै बिक्रम दैमारिया मैया मोनसे क्लेरिफिकेसन होनायखौ आं नुदों आङो बिक्रम दैमारिनियाव रायज्लायनानै माखासे खोथाखौ आङो मोनथिनानै लागोन खिन्थु आंनि बुजिनायाव बिक्रम दैमारिया बेबायदि थोंजों अबेबा मोनसे आफादखौ थांखिनानै बुंनाय नङा आं बेखौ सानदों आरोखि एबसुआवथ' जोंबो माने बिराद गोलाव टाइम माने खामानि मावना फैनाय मानसि आरो जोंनि समावथ' जों बेबायदि अपेन सोरखौबा रायनाय सोरखौबा दम होनाय एबसुखौ सोरबा गाज्रि रावजों माने सोंखारियोब्लाबो जोङो मालाबाबो अपेनलि बेबायदि थ्रेटेनिं होनाय बा सोरखौबा सोंखारिनाय जोंनि समाव जों बेबायदि खालामबोआखै आरो माबा मोनसे प्रब्लेम जायोबा बेखौ इन्टारनेलनो सावरायनायनि गेजेरजों फोजोबदों खिन्थु अपेनलि ससियेल मिडियायाव बेबायदि थ्रेटेनिं होनाय सोरखौबा वार्निं होनाय एबसुनि आइडिअल'जि एन्ड प्रिन्सिपेलाव बेयो गैया आंबो सासे एबसुनिनो लं टाइम खामानि मावना फैनाय मानसि प्राइमारि लेभेलनिफ्राय कलेज इउनिट लेभेलनिफ्रायथ' सेन्ट्रेल सिंबो मावना फैनाय मानसि दा एबसुनाव बेबायदि रावा माने समाया आङो नुदों मोनसे इउनिटनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि बुंदों आरो बिदि बुङोब्ला खिन्थु बेयो मोनसे दुखुनांथाव जागोन आरोखि माने एबसुनि लिडारशिपखौ बर' रायजोआ मानियो बयबो फोथायो एबसुआ माने बर' जाथिखौ बेंग्रा मोनसे आफाद आरो बे आफादाव थानानै सोरबाया पार्सनेलि बुं बा आफादनि जानानै बुङाथों मानो बेबायदि लेंगुवेज बाहायनो मोना एबा बाहायनाया गाज्रि आरो बेखौ एबसुनि प्लेटफर्माव थानानै बेबायदि सोरखौबा वार्निं होनो रायनो बुंनाया माने समाया आरोखि दिनैनि थारिखआव नोंथांमोना खाम्फा बरगयारि बिथांनि खोथाखौ सोंनानै आं दिनैसो गोसोखांबाय मानोना बे थांनाय 4 बोसोराव खाम्फा बरगयारि बिथांखौ जोङो बावनानैसो दंमोन मोनसेबो मेल मिटिङाव बिथांखौ जोङो नुनो मोनाखै बिपिएफ दोलोखौ माबोरै सालायलांनांगौ बेखौ बिथाङा लानानै माने मालाबाबो खामानि मावनाय जों नुवाखैमोन दा जोङो धन्यबादसो होनांगोन बिथाङा जे बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएलआव हाबगोननाय जों खोनादों बिथांखौ जोङो धन्यबाद होदों आरो बिपिएफ दोलोनि जानानै
मानोना बिथाङा बिपिएफ दोलोखौ बिराद कनफिउज खालामबाय थादोंमोन। थांगोन थाङा, माब्लाबा कंग्रेसआव थांगोन होननाय खोनायो, माब्लाबा बिजेपिआव हाबनाया कनफार्म जाबाय होननाय खोनायो, माब्लाबा इउपिपिएलआव हाबनाया कनफार्म जाबाय होननाय खोनायो। बेबायदि माने बिराद मोनसे कनफिउजिं मोनसे स्टेटआव बिथाङा दङमोन। आरो थांबाय होननानै जों मैया मोनसे लाइजाम मोनदों बिथांनिफ्राय। आरो थांनायनि थाखाय जों बिथांखौ धन्यबाद होदों बिपिएफ दोलोनिफ्राय। मानोना बिथाङा बेबायदि कनफिउसआव थाबाय थास्लायस्लाय थाङोबा थाल्ला जायो आरोखि, जोंहाबो खामानि मावनो सुबिदा जायो। मोनसे खोथाखौ आङो साननानै आसुरित जादों जे आथिखालनि डिपुटि चिफ आरो बिटिआर रेकर्डनि सिगनेटरि भैरबकुन्द समस्तिनि माने एमसिएलए बा डिपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारीनि जायगायाव गावखौ माने फैबाय थानाय समनि डिपुटि चिफ प्रजेक्ट खालामनानै इउपिपिएल राजखान्थि दोलाव हाबदों होननाय जों खोनादों आरोखि। खिन्थु थाखानाय डिपुटि चिफखौ बिथाङा रिप्लेस खालामनानै गावखौ सासे डिपुटि चिफ जागोन होननानै प्रजेक्ट खालामनानै हाबनाया बारा थिग जायासै नामा बिदि सानदों। मानोना अलरेडि गबिन्द बसुमतारी बिथाङा दंखायो आरो बिथाङा सासे सिगनेटरि लं टाइम मोनसे आन्दोलननि गेजेरजों नेता जाबोनाय मानसि। दा बिथांखौ थोंजों माने पलिटिकेल मार्डार खालामनोसो इउपिपिएलआव हाबबाय नामा? आंनिफ्राय सोंथि जाखांदों आरो गोसोआव जे गबिन्द बसुमतारी सारनि पलिटिकेल केरियारखौ धंस खालामनो थाखाय बा रिप्लेस खालामनो थाखाय खाम्फा बरगयारी बिथाङा गावखौ डिपुटि चिफनि प्रजेक्ट खालामनानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबबाय नामा? खाम्फा बरगयारी बिथाङा चिरां जिल्लानि रौमारियाव जानो गोनां नेरिम नर्थ इस्टार्न रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स बेखौ जे प्रमद बर' सरकारा इउपिपिएल सरकारा चिरां जिल्लायाव गायसननो थाखाय फेल जाबाय, नेरिम होगोन होननानै रौमारियाव होगोन होननानै फेल जाबाय, बिनि दायखौ बानस'नोसो खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएलआव हाबबाय नामा? चिरां जिल्लानि सिङाव थानाय दांतल रेल स्टेशनाव रेल कचनि फेक्टरि बानायगोन होननानै बिथांमोना बानायनो हायासै। बिटिआर रेकर्डनि सानाबो 5 बोसोर बारलांखाबाय। बिनि दायखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलाव हाबबाय नामा? बिटिसिखौ 60टा समस्ति 60 समस्ति दागोन होननाया दिनै इउपिपिएल सरकारा फेल जाबाय। दा बेनि दायित्वखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलोआव गाव हाबनानै लाहैबाय नामा? जोंनि सेंग्रा सिख्लाफोर नखर नखर माने इडुकेटेड माने सेंग्रा सिख्लाफोर नखर नखर साकरि होननानै बुंनानै इउपिपिएल सरकारा दिनै फेल जाफैबाय। बेनि दायखौ बानस'ना लानो थाखाय रायजो राजाजों रायजानो थाखाय खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलाव हाबहैबाय नामा? बेनि अनगायैबो बड'फा इउएन ब्रह्मनि मुङै माने कालचारेल कमप्लेक्स एन्ड रिसार्च सेन्टार जानो गोनांमोन क'क्राझाराव। बेखौ दिनै सेन्ट्रेल माने जोंनि इउनियन गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बाजेटआव थिसनासै। दा बेनि दायखौ बानस'नो थाखाय खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलाव हाबहैबाय नामा? खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएलआ गाज्रि, बे सरकारा जोंनि जाथिनि थाखाय जेबो खामानि मावनो हाला, बिटिसि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनो हाला होननानै जोंखौनो माने खोथा बुंनो फोरोंग्रा मानसिया दिनै इउपिपिएलआव बोरै जइन जाखो? माने आसरित साननो गोनां खोथा आरो। ना पार्सनेल बेनिफिटनि थाखाय थांखो ना मानि थाखाय थांखो? दा जोंनि गोसोआवहाय माने गोबां माने बेबायदि सोंथि जादों आरोखि। दा नोंथांमोना दाखालि बावै साननैनि सिगां सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जोंनि बिटिसिनि माने डेभेलपमेन्टनि जि माने फान्ड 174.66 crore बे फैसाखौ दानख'नानै अनलि 50 crore खालामबाय। दा दिनै सानसेनि उनाव सानसे बे इउपिपिएल सरकारनि दिनाव बिटिसिनि गेजेरजों एकर्डनि गेजेरजों मोनबोनाय पावार एन्ड फांसन लोगोसे फाइनान्सियेल फान्डिंआ सानफ्रोमबो खमायलांगासिनो दं। दा बे दायखौ गावगाय खर'आव रुजुनो थाखायसो इउपिपिएलआव हाबबाय नामा खाम्फा बरगयारी बिथाङा? दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो मोनथिगौ जे देग्लाय फैयै फैयै नैबे प्रमद बर' सरकारनि समाव जोंनि जिथु एनुवेल बाजेट बिटिसिनि बियो 1000 crore जानांसिगौमोन आरो एज पार पपुलेसन। बोसोरै 10% इनक्रिमेन्ट जानानै दायो बिटिसिनि बाजेटआ देग्लाय 25-26 बोसोरनि थाखाय माने 1000 crore जानांसिगौमोन। फैयै फैयै दायो देग्लाय जिरायनो गोनां बाजेटआ मात्र 803 crore जागोन। दा बेनि दायखौ बानस'नो थाखायसो खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलाव हाबलायबाय नामा? दा इउपिपिएल दोलाव हाबनाय लोगो लोगोनो इउपिपिएल दोलाव बिराद गुरलाय गुजाय जागोन। डिपुटि चिफनि जि पजिसन बेखौथ' थोंजोङै बिथाङा माने नोजोर होदों होननाय जों खोनादों, रायलायदों होननायबो जों खोनादों। जुदि खोथाया बिदि नंमारगौब्ला खिन्थु इउपिपिएलनि गेजेरावथ' कनफ्लिक्ट लगायनाय, न'खरनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय साननाय बेबायदि सोमजिहोगोन नामा? आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथाया जाबाय जेसेबां
गिदिर लिडारानो जायाथों मानो BPF दोलोनिफ्राय UPPL आव हाबनाय मानसिफ्रा रावबो टिकेट मोनाखै बयबो टिकेटनि थाखायसो बन्चित जाहैदों हाबनानै गारना दोनजादों गिदिर बिबानबो होजायाखै आरो बेबायदि गोबां एग्जाम्पल दङ नोंथांमोना नुगोन BPF खौ नागारनानै खारनाय मानसिफ्रा उल्था BPF आव फैफिननाय गोबां माने एग्जाम्पल दङ आरोखि बेखौ सोर धंस खालामदों ब्रिटिशनि पावार एन्ड फांसना सानफा एफा खमायलांगासिनो दं बेखौ जास्ट फर मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों आं गोदो BPF आ सरकार सलायनाय समाव जोंनि BTC आवहाय साथाम केबिनेट मिनिस्टार मोनोमोन दा दिनै UPPL आ सरकार फैग्रोमोना सासेल' केबिनेट मिनिस्टार मोनदों ओरैबायदि फिसा फिसा माने माइनर डिपार्टमेन्ट्स मोनदों बियो माने धंस खालामनाय जाखो ना BTC नि पावारखौ बांहोनाय जाखो गोदो हाग्रामा सारा सरकार थानाय समाव माने जोंहा CIT बानायदों क'क्राझाराव बड'लेण्ड इउनिभारसिटि बानायदों क'क्राझारनि बेसरगावआव माने मेडिकेल माने कलेज बानायनो हादों आरो बिनि अनगायैबो डिस्ट्रिक्ट वाइज बहाबा 200 बेडेड 100 बेडेड 50 बेडेड बेबायदि हस्पिटाल गायसनदों हाजार हाजार सेंग्रा सिख्लाफोरखौ माने साकरियाव थिसनदों माने बै समाव जोंनि EMफ्रा स्टेट लेभेलनि माने मिनिस्टारनि मोनसे रेंक दङमोन माने मोनसे रेड लाइट दङमोन जोंहा दा दिनै माने बेबो गैला दिनै दा बिदिबा BTC खौ धंस खालामनाय जाखो ना माने BTC खौ माने पावार बांहोनाय जाखो दा जों नुबाय परिबर्तननि मुङाव दिनै जोंनि EMफोरनि जि स्टेटास बेथ' गाहायावसो थांबायना बे BTC खौ माने धंस खालामनाय जादोंना जायाखै BPF आव मा इन्टेलेक्सुयेल गियाना सोर बुंनो नागिरदों नायफै BPF आव ओरैबायदि सोरबा माने रिटायार SS अफिसार दं रिटायार प्रिन्सिपाल दं रिटायार सोरबा IAS अफिसार दं BPF दोलोनि CWC मिटिंआव फैनानै नायफै जाय बुंदों बिथांमोना BPF आव माहा गैया एभेलेबेल माने रिसर्स पार्सन इन्टेलेक्सुयेल पार्सनफ्रा BPF आवनो बांसिन दं आरो BPF नि लिडारफ्रानो पलिटिकेलि बांसिन मेच्युर्ड आरो दिनै मेच्युरिटि दङखायनो दिनै BPF आ 17 बोसोर माने दिनै BTC खौ माने जौगानायनि खामानि मावनो हादोंमोन हाग्रामा महिलार सारनि दैदेननायाव